हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो गिबियावनो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय बायदि लोगोफोर। स' लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनैनि भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्राय दिहुनजानाय बिथां प्रबिन मैथा बर'नि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे फैनो गोनां आबुं बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर, बे गोदानै मोनसे फैनो गोनां आबुं बर' सावथुननि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों सानजारां। स' ओमफ्राय लोगोफोर, बे सानजारां मुंनि आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सोरां नार्जारि, मन्दिना, जन्मनि, पुजा आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे गोदानै फैनो गोनां सानजारां आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि प्रडिउसखौ खालामदों अनजालु बसुमतारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां सानजारां आबुं बर' सावथुननि ट्रेलार भिडिअखौ नोंथांमोना गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जाखादोंमोन। गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन जानांगौ माब्ला रिलिज खालामगोन होननानै बेनि ट्रेलार भिडिअखौ। स' लोगोफोर, बेनि ट्रेलार भिडिअखौ दाखालिसो रिलिज खालामनानै होबाय। जुदि दासिमाव नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन चेनेलावहाय नायहैदो लोगोफोर। आरो सोर बेनि ट्रेलार भिडिअखौ नायखो आरो नायनानै बेनि फुल मुभिखौ माबोरै जागोन बायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। स' ओमफ्राय लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां सानजारां आबुं बर' सावथुनखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला फैबाय थानाय आगस्ट दानावनो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन होननानै मिथिनो मोननाय जादों दे लोगोफोर। नोंथांमोना दानिफ्रायनो सोर नायनो एक्साइटेड कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर। स' लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो।